दा बावैसो जानानै थानाय बांग्रिङाव जोंनि नैबे उदालगुरि गलमा सौखानि अन डे फेमिलि मार्टनि बिल्डिंनिफ्राय वाल गावनानै गोग्लैलायदों। नै बिराद गोसा जादों उदालगुरि टाउनावबो। बिल्डिं बायना गोग्लैलायदों नै बेरा गावख्लाबनानै। दंखल पाइप होबाथ' बटल सिदां दंग'सो जासिगोन नामाब्रा खांख्रि मुगलायबायसो मासे ओमफ्राय खांख्राइबो ओंखारलायदों ओइ बगा नै थालिर गुदुं बांसिन नै नुवाखै नै बांग्रिङावनो बिदि ओंखारजाबाय नोंसा बग्रायाव ओंखारलागासो मोजांसो ना हगारफिनदो बाला पियर ना दैया आयौ बेफोरनिसिनथाय बहाथो ओमफ्रायलाय बिसोरथ' मालाय फुख्रियावनो ओंखारदोंनो ना हगारनो मोजां जासिगोन ओमफ्राय नोंसिना फुख्रि मोनसे गबोसिगोन नामालै बेफोरसो जानाय नामारे मिथियालै होनाय हामा गदों माबा सिङाव दै जमा दंमोनदां जबाय हा खालि दंमोन बियो होनो गबोजोब्बाय थिंबो हा खालि दंमोन सिङाव आंहा बियाव आलदा आलदा मबाइल खेबना खोन्था हरजोबदोहाय फेसबुकआव साइरे सब पानी बिराद लेथ्रा खिन्थु दैया फिथरनि ना बेनो बांसिन गगासिनो Halo, oi video call खालामलाय नायनोबा नुदों